उदालगुरि जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादा दिनै उदालगुरिनि बिखायाव थानाय नैबे बिष्णुराभा ख्रिस्टि संघआव जि मोनसे हाबाफारि खुंदों 12थि रंजालि बैसागु फालिथाय बेवहाय बाहागो लानो मोननानै बर' थुनलाइ आफादनि गाहाय नेहाथारि महरै जोबोद रंजानाय मोनदों आरो बेवहाय गोबां माने आलासि बाहागो लाफैदों गोबां माने उदालगुरि जिल्लानि गासैबो दख्रानि दैदेनगिरिफोरखौ लोगो मोनदों दुलाराय बर' फरायसा आफाद जों बयबो मिथिगौ जे बैसागु होननानै बुङोब्ला बैसोनि आगु आरो बेयो बर'फोरनि मोनसे एंगारनो हायै मोनसे फोरबो बियो बर'फ्रा मोनबा फोरबो फालियो बेनि गेजेराव देरसिन फोरबोआनो जाबाय बैसागु जोङो बे समाव जायफोर जोंनि बैसोगोरासिन बिथांमोननो खुलुमनाय सिबिनाय बावहरदों आरो उन्दैफोरनो अननायखौ बावहरदों आरो बेल' नङा बे बैसागु फोरबो फालिनाया बर'फोरनि मोनसे सिनायथि बर' हारिनि मोनसे सिनायथि जोंनि सिनायथिया बेयावनो दं जोङो गोजामसिन सोदोमस्रि थानाय हारि होनना बुंब्ला बर'फ्राबो मोनसे आसामाव जोंनो थागिबि हारि बेखायनो जोंनि समायना रमायना जि हारिमु जोंनि जि समायना रमायना माखासे फोरबो बेखौ नुनानै दिनै जोंनिफ्राय गोबाङा लांबाय बिथांमोनाबो रंजायो गुबुन गुबुन मुं होननानै बिथांमोना रंजायो दिनै बर'फ्रा जोङो बेखौ बैसागु होननानै बुंदों बैसोनि आगु आरो बेजों लोगोसे सोरबाया बेखौ माने रंगालि बिहु होननानै बुंदों बिथांमोनाबो रंजाथों जों बयबो रंजानो हायो दा बर'फोरनि गेजेराव नैबे बैसागु फोरबो फालिनायनि गेजेरजों जों मोनसे मोजां थासारिखौ जों मोननो हायो बेखौ जों नुबोदों जे जोंनि गेजेराव जोङो अनलायनाय सैलायनाय बुजिलायनाय जौगानायनि जि मोनसे मोजां थासारि बेखौ जों बानायनो हायो आरो बेल' नङा जोङो बैसाग दाननि उनावनो जोङो साफ्रोमबो गोदान गोसो लानानै गोदान गोसोनि मिजिं लानानै जों खामानि मावनो आवगायो जिखि फोथारनि सुबुङानो जाया मानो बेखिनिखौ जों नुबोदों आरो दिनै नैबे रंजालि बैसागु फालिथायनि गेजेरजों दुलाराय बर'फोरनो आरो लोगोसे बुहुमनि सुबुंफोरनो गाहाम हामलायनायखौ बावहरदों निस्सय जोंनि हारिनि समायना रमायना जि मोनसे सिनायथि बेखौ जोङो गुबुननो दिन्थिनो हायो जोंनि सिनायथिखौ जोङो जोंनि गेजेराव दोनबाथ' जाया जों गुबुननोबो दिन्थिनो हानांगोन दिनै जोंनि आसामा मिथियो जों भारतनो मिथिहोनांगोन जों बुहुमनो मिथिहोनांगोन अब्लासो जोंनि हारियारि मोनसे मा होनना बुङो मोनसे आब्रुथि गोनां मोनसे हारि बेखौ जोङो बुंनो हायो जों मिथिनो हायो जों नुनो मोनदों जे हालामनिनो बा जिल्लानि गोबां बिथांमोननि थाखाय मा बुङो बे हाबाफारियाव बाहागो लानायाव बेथ' जोबोद मोजां थुलुंगाखांथाव मानोना जों जोंनि हारिमुखौ जोङो सिनायाबा जों सिबियाबा सोर सिनायनो आरो बेखौ जों गुबुनफोरनोबो जों दिन्थिनो हानांगोन जों गावनि गेजेरावल' सिमा खालामनानै दोनबा जाया दा दिनै आं मोनसे सोलायनायखौ नुनानै मोजां मोनदों गामियावबो आगोलाव नोङो बैसागु होननानै बुङोब्ला खोब माने जौ लोंनाय रंजानाय मोसानाय बेबायदि नुयोमोन बिदिनो माने गारि लाखिलाबायनाय हाथाय दखानाव थांनानै फैसा मागिनाय बेखौ नुयोमोन दा खिन्थु बे थासारिया गोबां सोलायबाय आरो बे सोलायनाया बेखायनो फैदों जे दिनै जों बेबायदि माखासे हारिमु माने हाबाफारिखौ लादों बेखायनो जोबोद मोजां जादों बैसागुनि रंजानाय बोथोराव हादराव मोनसे दुखुनांथाव जाथाय पेहेलगामनि जिथु गाग्लोबनाय जाथाय बेनि सायाव सारनि मोनदांथिया गोख्रोंसिन रावजों बर' थुनलाइ आफादा बेखौ सोंखारिदों आरो जायफोर बे खामानिखौ मावदों पाकिस्तानियानो होन बा काश्मीर मिलिटेन्सआनो होन बिसोरखौ हमनानै बिसोरखौ फोजोबस्रांनांगौ भारत हादरनि गाहाय मन्त्रि नखर मन्त्रि रैखाथि मन्त्रि भारत सरकारनि जेसेबांनाखि जोंनि मेसिनारिफोर दङ बेवहाय खामानि मावनांगौ जोंनि फौजिफोरनि फारसे जोंहा अराय सम सिबिनाय दङ बिथांमोनखौ जों थुलुंगा होदों आरो बेजों लोगोसे आं मोनसे खौरां नुदों मैया दहाय फुङाव नुदों आङो जे आमिनुल इस्लाम होननाय सासे MLA आ बेखौ बे राजनिति नुदों बेखौ सिगाङाव हमनानै थाबैनो जेलाव दोननांगौ आसाम सरकारनि खाथियाव दाबि खालामबाय जे बेबायदि इसिबां गिलु बालु मोनसे हिन्दुफोरखौ बासि बुथारदों बे समाव बिथाङा राजनिति नुदों बेबायदि मानसिखौ थाबैनो जोबथेसालियाव दोननांगौ दिनै उदालगुरि जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादा थांनाय समफोराव जेरैहाय रंजालि बैसागु फोरबोखौ जों फालिबोदों बेबायदिनो देग्लाय 12थि रंजालि बैसागु फोरबो फालिदों उदालगुरि सहरनिनो नैबे बिष्णुराभायाव जों बेखौ बोसोरफ्रोमबो फालिनाय जायो थिग बे लेखायनो देग्लायबो जों फालिदों माने गोजोननाय मोनदों मोनसे जोंनि ओनसोलाव जिहेतु मोनसे गोजोन थासारिया अलरेडि फैबाय आरो बे गोजोन थासारिनि गेजेराव मोनसे गोजोनथिखौ लाखिनानै जोङो बे गोदान बोसोर रंजालि बैसागुखौ बरायनो मोननाया बे जोंनि
जागायजेनदों बिथांमोननि जि थांखि आरो उद्देश्य जे बर'नि जि माहारियारि मोनसे फोरबोखौ मिरु हिसाबै जिल्लानि गेजेराव मोनफ्रोमबो दखरा आफादफोरखौ लानानै खुंनायनि जि मोनसे थांखि आरो बिनि गेजेरजों जोंनि गेजेराव मोनसे खौसेथि मोनसे माने गावजों गाव सोमोन्दो मोनसे लाखिज्लायनाय आरो बेजों लोगोसे बर'नि जि माने आसार खान्थि बर'नि जि हारिमु बे हारिमुखौ भारतबर्षआव पृथिबियाव मुलुग दरबाराव मोनसे जायगा लानायनि बा फोसावनायनि जि मोनसे थांखिजों खुंबोनाय बे हाबाफारिखौ जों दिनै बिथांमोननि जि थांखि आरो उद्देश्य बेखौनो मोगथां महर होनो थाखाय दिनैनि पिरि जों दिनैनि बिबानगिरिफ्राबो नाजानाय जादों आरो बिनि गेजेरजों जों आसा खालामदों जोंनि जि थांखि बे थांखिया निस्सय मोनसे समाव जों जायगा मोनगोन आरो जों जिखिनि नुदों दिनैनि तारिखाव जोंनि बर'नि हारिमुवा माने सारा भारतबर्षआव अलरेडि एसेब्लाबो मोनथिजानाय जाबाय दिनै जोंनि बे बैसागु फोरबोखौ जायफोर दामनाय देनाय गाननाय जोमनाय आगजु गाननाय जोमनायफोरजों जोङो खुंनाय जायो खाम जथा सिफुं माने जोंनि गामसा दख'ना जोंनि जानाय लोंनाय गासैबो जों दिनै GI टेग जों मोननो हाबाय आरो बिनि गेजेरजों जोंनि जिखिनि आइडेन्टिटि जोंनि जिखिनि कालचार बे कालचारा निस्सय दिनै प्रिजार्भ जाबाय सिकिउर जाबाय होननानै जों बुंनो हायो आरो बेफोरनि गेजेरजों जोंनि बे जोंनि आगुनि दैदेनगिरिफोरनि जि मोनसे सिन्ताधारा आरो बेफोरखौ जागायजेननायनि गेजेरजोंनो दिनै नैबे जों आथालाव मोनफैदों होननानै जों सानो आरो बिथांमोन दैदेनगिरि बिथांमोनखौ आं दिनैनि बुब्लियाव साबायखरबो बावगोन बिथांमोननि नाजानायनि गेजेरजों जोंनि हारिमुवा दिनै माने सारा भारतबर्षआव मुलुग दरबाराव मोनसे सिनायथि मोननायनि लामायाव बे जोंनि थाखाय खाफालगोनां आरो रंजाथावना दा दिनै जोङो बे हाबाफारियावहाय गुबुन गुबुन जाथि हारिसानि दैदेनगिरिफोर स्टुडेन्ट अर्गानाइजेसन आरो गुबुन गुबुन आफादफ्राबो दिनै बेवहाय बाहागो लादों आरो बिनि गेजेरजों जों बेखौनो जोंनि ओनसोलाव मोनसे खौसेथिखौ गुबुन गुबुन हारि गेजेराव जोङो बे उदालगुरियाव जोङो संसार जाबाय थादों आरो बेवहाय खुनु हारिसानि गेजेराव खुनु बिभेद बेबायदि गैयाजासे अनलायनानै जों बयबो मिलायलायनानै बिदा फंबायनि मोनसे सोमोन्दो लानानै जों आवगायलांनायनि मोनसे थांखि जोंहा दङ आरो बे लेखायनो जों मोनफ्रोमबो हारिनि दैदेनगिरिफोर बेवहाय बाहागो लाफैदों आरो बिनि गेजेरजों जोङो जोंनि खौसेथिखौ लाखिलांनो जोङो नाजानाय जादों आरो आसा खालामदों जोंनि गेजेराव हदाय बे खौसेथि आरो सान्थिया थागोन आं बेखौनो मिजिंथिदों आरो बे हाबाफारियाव मोसानाय मेथाइ खननाय आरो बेजों लोगोसे जोबथारनायाव जोंनि जिथु ट्रेडिसनेल जानाय बे जानायनि हाबाफारि जों दोननाय जादों गासैखौ जोङो मावफुंनाय जादों दैदेनगिरिफोरनि थाखाय मा बुङो जिहेतु जों दिनै नुनो मोनदों जिल्लानिनो गोबां दैदेनगिरि मेलेमजिबि बिथांमोना नैबे हाबाफारियाव बाहागो लादों खौसेथिखौ लाखिनो दिनै जों अकल दुलाराय बर' फरायसा आफादाल' नाजादों बे नङा गुबुन गुबुन आफादफोराबो दिनै जोंनि गेजेराव खौसेथि आरो लोगोसे गोजोनखौ लाखिनो थाखाय हमथानानै लाखिनो थाखाय मोनफ्रोमबो हान्जा दोलो आफादफ्रा खामानि मावबाय थादों आरो बेवहाय जोङो बर'नि मोनफ्रोमबो हारिया बर'नि मोनफ्रोमबो आफादफ्रा बे बिथिङाव